खुलुमनायजों लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जाय भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनदों बे भिडिअखौ नोंथांमोननि गोबाङानो नुखांखाबाय जानो हागौ। लोगोसे बे भिडिअआ थांनाय 4 बोसोर सिगाङावहायनो जालांनाय मोनसे भाइराल भिडिअ, जोबोद मिनिथावना मोनसे सिन जानानै थालांबाय। नाथाय जाय जायगायाव जाय दलंआव बेफोरबायदि जाथाय जानायखौ जों नुनो मोनदों बै जायगाया बबे डिस्ट्रिक्टनि बबे ओनसोलनि सिङाव मा जायगानि बेखौथ' बुंनो हाला। नाथाय दिनैनि समाव बै जायगानि जिथु कन्डिशन, दलंनि कन्डिशना दिनैसिमबो औवानि जेनलाबजों हेबजानाय ना आरसिसि जाखो बेखौ जुदि सोरबा मिथियोब्ला आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। दा जियानो जादोला नैबे भिडिअखौ नोंथांमोना ससे नायना लालायदो। শৰণীয়া কছাৰীসকল কছাৰীয়ে, গতিকে তেওঁলোকক আমি চাৰ্টিফিকেট কছাৰী বুলি আবেদন কৰিলে চাৰ্টিফিকেট পাই থাকিব। যিবিলাক বড়ো কছাৰী মূলৰ জনজাতি তেওঁলোকে বড়ো কছাৰী বুলি আবেদন কৰিলে চাৰ্টিফিকেট পাই থাকিব। কিন্তু যদি শৰণীয়া বুলি লিখি দিয়ে, শৰণীয়া শব্দটো সংবিধানত নাই, কাৰণ এইটো আমাৰ শংকৰদেৱৰ ধৰ্মত শৰণ লোৱা সকলক বা নাম কীৰ্তনত শৰণ লোৱা সকলক শৰণীয়া বুলি কয়। ই এটা সাংস্কৃতিক শব্দ, আধ্যাত্মিক শব্দ, কিন্তু এথেনিকেলি তেওঁলোক হ'ল কছাৰী। গতিকে কছাৰী বুলি লিখিলে চাৰ্টিফিকেটখন পাই যাব। শৰণীয়া কছাৰী বুলি ক'লে তেওঁলোকে নাপাব, কাৰণ শৰণীয়া শব্দটো আধ্যাত্মিক আৰু সাংস্কৃতিক শব্দ, এইটো নৃতাত্ত্বিক শব্দ নহয়। एसटिनि बाथ्राना, जेरावनोखि जायफोर हारिनि सुबुंफोरा दिनैनि समाव एसटिखौ लानानै माखासे बाथ्रा अजद दैखांबाय थानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनखाबाय थायो। थारैनो जुदि बैफोर सुबुंफोरा मोनसे समाव जोंनि हारिनि जुदि सुबुंमोनमारब्ला, आरो जाय सुबुंफोरा मोनसे समाव जोंनि हारिखौ मुगैनानै गुबुन हारियाव सोलायहैदोंमोन, बैफोर सुबुंफोरानो दिनैनि समाव बेसेबा बोसोरनि उनावहाय मानि थाखाय बैसोर सुबुंनो दिनै समानो एसटि नांफिनगौ, जेरावनोखि बिसोरो एसटिखौ मुगैनानैनो नेवसिनानैनो गुबुननि धोरोम लानानै सरन लानानै बिथांमोना सोलायहैदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बैफोरबायदि सुबुंनोनो मा नांगौ? एसटि नांफिनगौनो। लाजिनांगौ एसे, मिथिबाय? बिखायनो गावनि थाखानायखौ मुगैनानै नेवसिनानै बै सोरबा गुबुन हारिनि न'खरखौ मोजां मोननानै जुदि थांदोंमोनब्ला थांनायनि सिगाङावनो 1000 बार सानग्रोनांगौमोन। मिथिबाय? दिनै बिथांमोना पस्थायदों, बिथांमोननि गोरोन्थिखौ दिनै बिथांमोना हमदांनो हादों। जोंनि हारियाव मा दं मा गैया, एसेबां स्टेन्डार्ड समायना बे जोंनि बर' हारियाना, बे हारिखौनो जोंनि बे ट्राइबेल हारिखौनो ना, ट्राइबेल बुंबा मा गोलैयो? राभा, मिसिं, गार', मिज', टिवा, देउरि बायदिसिना जोंहा गोबां रोखोमनि ट्राइबेल हारि दं। बे ट्राइबेल हारिखौनो दिनैनि समसिमहालागै गुबुन हारिनि ना एग्जाम्पल होलायनाङा, सोर हारिया जोंनि ट्राइबेल हारिखौ डिस्ट्रय खालामनो नागिरगासिनो दं। ट्राइबेल हारिखौ डिस्ट्रय खालामनो बा लोरबां खालामनो थाखाय बै गुबुन हारिनि मास्टार माइन्डेड मानसिफोरा मा प्लेन पलिसि खालामबाय थायोना, मेजरलि नाम्बार 1 दिनैनि समसिमहालागै जोंनि ट्राइबेल हारिनि हिन्जाव माहारिफोरखौ मा होनो? हाबा लानाय, मिथिबाय? बुरखाय हाबा लांनानै गावसोरनि फोलेरखौ बारायहैनाय। अब्लाबो जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे खायसे ट्राइबेल हिन्जाव माहारिफोरा दिनैनि समाव बुजि मोना। जाय हारियानोखि जोंनि बे ट्राइबेल बिमा माहारिनि सायाव जिनाहारि खालामबोदों, अयथासार टर्चार खालामबोदों, बे हारिनि सुबुंफोरजोंनो जोंनि बे ट्राइबेल हारिनि हिन्जाव माहारिफ्रा दिनैनि समसिमहालागै आन्दो रिलेशनशिप लाखिबोनाय, हाबा जाहैनाय बायदिसिना बाथ्राखौ जोङो खोनानो मोनो। लोगोसे जोङो गावबा गाव मेगनजोंबो जोङो फोरमान होनो हायो। बेखायनो मोनसे बाथ्रा बुंगोन आङो, जोंनि बे ट्राइबेल संगना मा होनोना, मोनसे खामानि माव आरो बे खामानिखौ खोनाबाय थायो, खालामगोन दा खालामदों खालामा आं मोजां मिथियाखै। जेसेबांखिनि जोंनि ट्राइबेल हिन्जाव मानसिफोरा नन ट्राइबेल हारिनि मानसिजों हाबा जाहैदों
हाबा जानाय लोगो लोगोनो बिनि एसटि सार्टिफिकेटखौ लगे लगे केन्सेल खालामना होनांगौ ट्राइबेल हिन्जाव मानसिखौ हाबा खालामनानै नन ट्राइबेलनि हौवाफोरा बे ट्राइबेल हिन्जाव मानसिनि डकुमेन्ट्सफोरखौ इउज खालामनानै माखासे जोंनि ट्राइबेल एरियाफोराव खामानि मावनायबो जों नुनो मोन्दों अब्ला साननानै नाय बेखायनो आं मोनसे बाथ्रा खावलायगोन जेरावनोखि ट्राइबेल संघनिसिमबो गुरैयै आंनिफ्राय मोनसे खावलायनाय जेरावनोखि नेक्स्ट टाइम बे स्टेपखौ जोङो लादों होननानै मिथिदों नाथाय खामानिखौ बेसेबांसिम आग बारायदों बेखौ दिनैसिमबो खोनानो मोनाखै आरो जुदि मावदोंब्लाथ' मोजांनि बाथ्रा नाथाय फैबाय थानाय समाव नेक्स्ट टाइमाव जुदि सोरबा जोंनि हारिनि ट्राइबेल हिन्जावफोरा नन ट्राइबेल हारिजों जुदि हाबा जायोब्ला लगे लगे एक्सन लानांगौ लगे लगे 24 घन्टानि गेजेरावनो बिनि ट्राइबेल सार्टिफिकेटफोरखौ एसटि सार्टिफिकेटफोरखौ दाननानै इखौ जाय कास्टजों हाबा जादों बे कास्टआव बिखौ माने मा खालामनांगौ एफिडेभिट खालामनानै बे कास्टनि खालामना हरखानांगौ एकेबारे थाल्ला थुल्लाखा बेयाव जेबो भेजालखौनो लाखिनाङा ना आरो जेसेबांखिनि ट्राइबेल हिन्जावफोरा दिनैनि समसिमहालागै नन ट्राइबेल हारिनि हौवाफोरजों हाबा जादोंना सासेबो सान्ति गैया गासैबो असान्ति गोजा खायफा ओरैबायदि ट्राइबेल हिन्जावफोर दं बा स्पेसियेलि जोंनि हारिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि बर' हिन्जावफोर दं जायफोर हिन्जावफोरानोखि नन ट्राइबेल हारिनि हौवाफोरजों हाबा जादों बिसोरसो माने ससियेल मिडियायाव गुरजा ना आरोबाव बेफोरबायदि हिन्जावफोरानो जोंनि हिन्जाव माहारिनि लाइमोनफोरखौ बुजायनायनि बाथ्रा लाबोबावो आरो गाव एसेबां जुदि गियानिब्ला गावनाव जुदि जाथिनि बा हारिनि बा गावहा जुदि बिमा माहारिनि सायाव एसेबां जुदि सेन्टिमेन्टेल जुदि गोनांमोनब्ला बे मानो दिनैनि समाव बे नन ट्राइबेल गुबुन हारिनि हौवा मानसिजों मानो हाबा जाहैदों हा लाजियाखसै बियो साला ननसेन्स सार्टिफिकेट दाननांगौ एसटि सार्टिफिकेटखौ लगे लगे दाननांगौ एक्सन लानांगौ नङाब्ला बिराद इजि गोरलै मोनबाय थागोन मिथिबाय आरो बेफोरबायदि नन ट्राइबेल हारिनि मानसिजों जोंनि ट्राइबेल हारिनि हिन्जावफोरा जेसेबांजोन हाबा जादों बेफोरबायदि मानसिखौ रेसपन्स होनालै सनमान खालामनाङा मिथिगौ सनमान खालामनाङा जेबो सनमान खालामनाङा इम्परटेन्टखौनो होनाङा मिथिबाय नोंथांमोना मा सानो आंनि बे भिडिअ कमेन्ट बक्सनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरनो दाबाव खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि जोंनि हारिनि जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ बैफोर पलिटिकेल लिडारफोरा गावनि बिमा रावजों बुंनायाव जुदि बुजियाब्ला बिसोरखौ मा रावजों बुजायनांगोन अब्ला रायजो राजा नोंथांमोन मा रावजों बुजायनांगोन बेखौबो आं रोंगौ मोजाङै बुजायनो दिनैनि समाव आं बुजायनोसै बैफोर पलिटिकेल लिडारफोरखौ जेरावनोखि जों रायजो राजानि बर' बिमा रावजों बुंनाय बाथ्राफोरा बैफोर पलिटिकेल लिडारफोरनाव माने खोमायाव हाबा बैफोर लिडारफोरनिसिम आंनिफ्राय मोनसे बाथ्राखौ आं बुजायहरनोसै एक्सनुजुमाय गेलेसन तापो लेक्सिने दारमलौला इनसि केपे तनिके लोटि काले पटना सं केले सो आईटी नेचका फुसिनी की यूटू लाइसन तकपा हंग दिसिले के नो केले बोसो न पकारा सिंकिल आई द बनते यदा ओखिनि सिताय फन सेंदो बीटीसी खांतो इसिं तांकेलो पॉलिटिक्स थो एंडिकट आरता समन बोरो चिंगिलेके तेंगपो हाग्रामा महिलानि चिंगिलेके तेंगेपो सिंग टिंक आली जुगिने पर छूटी के लाला 2025 BTC election upcoming सिंसिं काके सथो इंसिं कापे थले सनमो हे सिंग केलो तो फुसिन एसिं कापाय सको थनि थावा था इंगिला सं हेते के सं पाइनो जेजे लिंग सिं काथो इजे पांज नो शिलत न्यूट्रल केस लपा इंगिला पॉट सिन तोलालपा UPPL BPF सिंकिलक्स थ्रोन एकला upcoming election alliance BPF election had to in kan campaign tindela leadership ministry ke angke to sumpo mi pisan ken letsa BJP thank sa apa UPPL Congress inkila ka ko pani te kela ko to BPF stand in upcoming 2025 is sing hai ke cha thambai ka likhe thangmai ge gden jang kha okay na mai jan dan da ma khi sing kin khang wa tho in khi thang ga pani de thong ma de de ko ting thang pa kun de pa un ding ta